दा दंफैयो No.1 Jugibil U.N Academy फरायसालियावहाय बेवहाय दिनै श्री श्री आइ बिमा सरास्वतीखौ दिनै गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसेनो No.1 Jugibil U.N Academyनि प्रिन्सिपाल सारनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मोनथिनानै लागोन। BVN चेनेलखौ जोङो No.1 Jugibil U.N Academy जानानै बरायनानै लाग्रोबाय। बे समावहाय जोङो जोंनि No.1 Jugibil U.N Academyयावहाय दिनै गियाननि फोरबो हिसाबै सरास्वती बिमाखौ दिनै जों गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। बे जोंहा सरास्वती फुजाखौ बोसोरफ्रोमबो 2018 मायथाइनिफ्रायनो जोंनि फरायसालिनि SMC कमिटिया थांखि लानाय बायदि जोबोद गाजा गोमजा बेबायदिनो खुंबोगासिनो दङ। जों बिनि लेखायै देग्लायबो जोंनि No.1 Jugibil U.N Academyया नैबे गियाननि बिमा सरास्वती फुजाखौ जोंनि No.1 Jugibil U.N Academyयावनो जोबोद गाजा गोमजायै खुंनो लादों। जोंहा दा फुजानि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। फुजा जोबनाय लोगो लोगोनो जोंहा नाइट कालचार प्रग्राम दङ आरो बेजों लोगोसे जोंहा बेयावहाय कालचाराव मोसानाय मुसुरनाय थागोन आरो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय थागोन आरो जाय जि रोंगौथि दं गावनि एक्सट्रा कारिकुलामखौ बे जोंनि UN एकाडेमियावनो जोङो दिन्थिलांनो आखायाव लादों आरो उननि समफोरावबो जोङो बेबायदि सरास्वती फोरबोजों लोगोसे बायदि रोखोमनि हाबाफारिखौ खुंफालांबाय थागोन होननानै आङो फोरमायनाय जाबाय। सरास्वती फोरबोखौ जोङो जेरैबायदि गंफ्रोमबो फरायसालिजों लोगोसे दिनै बोसोरारि बियो मोनसे गियाननि बिमा हिसाबै फालियो। बेखौ जोङो जोंनि फरायसालाफ्रा मोनसे मोजां गियान मोननो हागोन बेबायदि मिजिङावहाय जोङो आरो बयबो इसोर बिमा सरास्वतीखौ फालियोब्ला जोंनि मा होनो बेखौ आपडेट जालांबाय थानो हागोन। बेखौ जोङो मिजिं लानानै जों बे UN एकाडेमियाहाय सरास्वती फुजाखौ गुबुन हारियाव फालिनाय बायदिनो जोंबो गाजा गोमजायै फालिनो आखायाव लानाय जादों। रायजो राजाफोरनिसिम मेसेजआ बेनो जेनेबा जोङो गासैबो सोलोंथाइयानो बयनिख्रुइ देरसिन। बेनिखायनो जोङो बयबो बिमा बिफा गार्जेन्स बिथांमोना बयबो बे सरास्वती फुजायाव फैनानै बाहागो लानांगौ आरो गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बा गावनि गथ' गथायफोरखौ गियाननि बिमा सरास्वती फुजिनायावहाय हेफाजाब होफानांगौ।